खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ तामुलपुर जिल्ला लाइमोन हान्जानि बानजायनायाव थांनाय मैया फुंबिलि समाव गोथार मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा भेलागुर सावनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। नागालेन्डनि डिमापुराव नागालेन्ड टुरिजिम बिफान आरो नागालेन्ड कछारी काउन्सिलनि हेफाजाबजों नागालेन्ड मेस कछारी पाब्लिक अर्गेनाइजेसना सानथामनि हाबाफारिजों एएआइ सागि मिनि हर्नबिल ट्राइबेल फेस्टिभेल फालिदों। डिमापुरनि बर' मेस कछारी रायजो राजाफोरा आइसागि मागो दमासिखौ बोसोरफ्रोमबो रायजो राजा जयै सानसेनि गोबांथार हाबाफारि लाना खुंफुंबोबाय थादोंमोन। नाथाय गोजोनथाव बाथ्रा दि बे खेबनिफ्राय आइसागि फोरबोखौ नागालेन्ड सोरखारा देग्लायनिफ्रायनो आइ सागि मिनि हर्नबिल ट्राइबेल फेस्टिभेल महरै खुंफुंनो गनायथि होनायजों लोगोसे मददबो होदों होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय सानखालि बेखेवनाय हाबाफारियाव नागालेन्डनि सानै एमएलए फारियै जलिय' य' आरो हेकानि जाखालु पिकेडब्लिउएसनि इएम प्रदीप स्वर्गियारि लोगोसे नागालेन्ड ट्राइबेल काउन्सिलनि बोसोनगिरि एस.के. खेमफ्राय आफादगिरि मिके मेस नागालेन्ड मेस कछारी पाब्लिक अर्गेनाइजेसननि आफादगिरि लक्षी मेस आरो गोबां आलासिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मागो दमासि समावनो तामुलपुर जिल्ला माइनावपारा गामिनि सानै उन्दै उन्दै गथ'नि बिमा मैना बर'आ गावनि न'खौ गारनानै खारदों होनना मिथिनो मोननाय जादों। मैना बर'खौ गावनि न'खराव फैफिननो खावलायहरदों फिसाय निकान्त बर'आ आरो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9101825258 आव कल खालामनानै खोन्थाहरनो खावलायदों न'खरनि सुबुंफोरा। मिरु सोरखारा हादोरनि मोन 543 संसदारि बियाबफोरनि मोनफ्रोमावबो पासवर्ड सेवा केन्द्र गायसननो थांखि लादों आरो बे बाथ्राखौ मिरु मन्त्रि ज्योतिरादित्य सिन्धियाया बावैसो सान सिगां मध्य प्रदेशआव पासपर्ट सेवा केन्द्र बेखेवनाय हाबाफारियाव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम फुटबल एस'सिएशननि बानजायनायाव आरो क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि हेफाजाबजों क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि गेलेग्रा फोथाराव 15 बोसोर सिंनि आरो 17 बोसोर सिंनि आसाम इउथ लीग 2025 खौ जागायबाय। थांनाय साननि बड'लेण्ड एफसि आरो गुवाहाटीनि आसाम वारियर मोननै हानजानि गेजेराव गिबिसिन बादायलायनाया जादोंमोन। गेलेनायनि सायाव आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ माखासे बाथ्रा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेंगालराव जानाय नेशनेल एथलेटिक्स चेम्पियनशिप 2025 आव गलाघाट जिल्लानि समेश्वरी बसुमतारीया ब्रन्जनि मेडेल देरहानायखौ मिथिनो मोननाय जादों। खुंगा 64थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि दैमुनुगुराव जानाय जथुम्मायाव बाहागो लानानै सानसुमा खुंगुर बसुमतारीया माखासे बाथ्रा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। बर' रावा आसामनि लोगो राव जाबाय, नाथाय बे रावखौ फोथैनो थाखाय गोबां गिथाव बाथाव खैसार साननायाबो जोबनो थाङाखै होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बर'फोरा खौसेथियै संबिजिरारि खान्थिजों गोख्रोङै सोमावसारोब्ला आलादा बड'लेण्ड रायजोखौ जों थाबैनो मोनगोन होनना सानसुमा खुंगुर बसुमतारीया फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। देबोरगाव प्राइमारि इउपिपिएलआ गोरिब सुबुंफोरनो कम्बल राननानै होदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बिथोन बायदियै देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि बेन्दोङाव थानाय रायजो राजाफोरनो गुदुं सि राननानै होदों। 14 गामिफोरनि सा 90 गोरिब थाखोनि आइजोफोरनो गोजां बोथोरनि कम्बलखौ रबिबाराव प्राइमारि मावख'निफ्राय राननानै होयो। हाबाफारियाव जिल्ला इउपिपिएलनि आबादारि गांखंनि आफादगिरि अभिमन्यु ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। सालाकाटियाव अल क'क्राझार डिस्ट्रिक्ट टाइकान्डु एस'सिएशननि गोदान आफाद दाफुंदों। टाइकान्डु गेलेनाय बिथिङाव लाइमोनफोरखौ जौगाखांहोनायनि खामानि मावनो क'क्राझार जिल्ला टाइकान्डु एस'सिएशनखौ गोदानै दाफुंनानै लादों। सालाकाटिनि खालिबारि रायजोआरि नब्लाङाव थांनाय साननि सानजौफुआव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों ओनसोलाव टाइकान्डु गेलेनाय बिथिङाव खामानि मावनो आरो लाइमोनफोरखौ गेलेनाय फारसे गोसो जाहोनाय थुलुंगाखां हाबाफारिफोर मावनो थाखाय
बे आफादखौ दाफुंनाय जादों। गोदान आफादाव बिदुत रायखौ आफादगिरि आरो दिपज्योति बर्मनखौ गाहाय नेहाथारि आरो माखासे सोद्रोमा महरै थिसननानै बे गोदान आफादखौ दाफुंनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियाव अल आसाम ताइक्वान्डु एस'सिएशननि लोगो आफादगिरि बिजा आहमेदजों लोगोसे चिरां जिल्ला अल आसाम ताइक्वान्डु एस'सिएशननि गाहाय नेहाथारि रिंसार बसुमतारी मोना अबजार्भार महरै बाहागो लाफैदोंमोन। पेरामेडिकेल डिप्ल'मा कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव 2025 निफ्राय 2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सोहोरनि गोजोनपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिकआव जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय 12 थाखो उथ्रिसारनाय एबा ग्रेजुवेट उथ्रिसारनाय गोसो गुदुं फरायसाफोरा सावस्रि जोथोन लाखिनायनि माखासे जब अरिएन्टेड कर्सफोरखौ सोलोंथाइफोरखौ लानो हागोनखौ मिथिनो मोननाय जादों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।